आं बेयाव गोजोननायखौ मोनदों होनना फोरमायनांगोन मानोना दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि थामथि बोसोरसालि जथुमा आरो लोगोसेयै धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि 10थि बोसोरसालि जथुमा बेयाव मेहेरगोनाङै जादों बे जनाय हालामनि बे हाथिजान बर' गुदि फरायसालियाव दिनै गेवलां मेल साननैनि हाबाफारि लानानै बे मोजाङै खुंजाबाय दा फैनानै बे आं गोजोननाय मोन्दों आरो बेयाव जों माखासे खोथाखौ सावरायनायखौ जों खोनानो मोनबाय आरो जोङो माखासे खोथा मिथिबाय लोगोसेयै बेहाय दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि बिबारानि नार्जारि आब'आव मोनफैदों आरो लोगोसेयै खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मिनेस्वर बसुमतारी आदायाबो दंफैयो आरो लोगोसे गोबां जोंनि ओनसोलनि माखासे दैदेनगिरिफोर दंफैयो आरो लोगोसेयैनो आंजों लोगोसे जोंना दुलाराय बड'सा आफादनिबो सुबुं नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथांमोन मोनफैदों आं गोजोननाय मोन्दों गोजोननाय मोननाया बेनो दिनै बेसेबा बोसोरनि उनाव दिनै थामथि गोरोबथाखौ दिनै बर'फोरा मोननो हादों आरो बे थामथि गोरोबथाखौ नोजोर बोनानै जोंनि बे बिटिसि बा बिटिआरनि बाहेराव बर' कालचारेल काउन्सिल जि मोनबाय बेखौ लानानै जोंहा मावनांगौ गोबां हाबाफारि दङ बे हाबाफारिखौ दिनै जोङो बेखौनो जोङो स्पस्ट' सावरायलायनो मोन्दों बा गेबेङै मोनथिनो मोन्दों बा जालायदों जोंनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद मोननै आफादजों दिनै सावरायनायनि गेजेराव दिनै बे बर' कालचारेल काउन्सिलखौ बोरै जोङो मोजाङै दैदेनलांनो हागोन जोंनि गेजेराव गोरोबनायनि गेजेरजों जों बोरै साक्सेस खालामनो हागोन बोरै जोङो बे बिटिसि बाहेरनि बा बिटिआर बाहेरनि बर'फोरखौ मोनसे मोजां खौसेथिनि गेजेरजों मोनसे जौगानाय हाबाफारि लांनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों खामानि मावनो नागिरदों आरो बेखौ अलरेडि जों सावरायनाय जाबाय आरो बेखौ मोननै आफादजों लोगोसेयैनो जों जिल्ला आरो दख'रानि गेजेराव जों सावरायनायनि गेजेरजों जोंनि फोथायलायनाय जिथु कनफिडेन्स बिल्डिं बेखौ जोङो लांनो नागिरदों आरो बेनि गेजेराव जोङो खौसेथिनि गेजेरजों जोङो जोंनि जिबायदि दैदेननांगौ बेखौ जों लांनो नागिरदों आरो बेखौनो दिनैनि बे जथुमानि गेजेरजों फोरमायनाया जादों बेखायनो आं गोजोननाय मोन्दों आरो बेखौ जोङो आगोलावबो बुंदोंमोन आसामनि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंदों बे वेलफेयारखौ जोङो उनाव दाननाय जागोन आरो वेलफेयारखौ सोदोबखौ दाननानै बर' कालचारेल काउन्सिल होनायानो बेटार होननानै जों सानो आरो बेथ' थारै जों खौसेथिखौ बयबो लुबैयो आरो जोंबो लुबैयो आरो बे खौसेथिखौ गोबां जायगायावनो गोबां बुंनाय जादों नाथाय बे खौसेथिया ओरैनो मोनसे सोदोब हिसाबैल' बाहायजादों आरो बेबहार जादों दा बेयाव जों लुगैगोन जिहेथु जोंबो बर' कालचारेल काउन्सिलनि गेजेराव खौसेथिखौ लाबोनो नागिरबाय बा लाबोदों आरो बेनि थाखाय जों हाबा मावगासिनो दङ बे हिसाबैनो दिनै थामथि गोरोबथाखौ दिनै थांनाय जानुवारिनि 27 अक्ट'आव खालामबाय खौसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDPPनि मोनब्रै फेक्सन लोगोसे UBPO आरो लोगोसे हाग्रामा गभर्नमेन्ट खौसेयैनो जों बे आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टनि गेजेराव सावरायनानै बेखौ खालामबाय दा बे खौसेथिखौ जों देखायनाय जादों मोजाङै दा बेखौ लानानै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा खोब बाख्नायलांदों आरो बिदि समाव दिनै जोङो बिटिसि जिथु इलेक्सन फैगासिनो दङ बिसायख'थि बे बिसायख'थिखौ जों नोजोर नुबाय दङ दिनै इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जों दिनै गावजों गाव हाब्रु सारलायनाय माखासे राजखान्थिनि बाथ्राफोरखौ जों खोनाबाय थादों जों गोरबोआव दुखु मोनदों जे नोंगौ इलेक्सन जायोब्ला बा बिसायख'थि जायोब्ला बेखौ बुंलायनाय जायो अब्लाबो जों माखासे सिमाखौ नोजोर बोलायनानै माखासे सोदोबफोरखौ बाहायलायोबा मोजां जिहेथु जों मोनसे सोद्रोम जाथि हिसाबै जोङो मोजां बेबहार खालामनो रोंनांगौ सोदोबफोरखौ जाहाथे गाज्रि सोदोबफोरखौ बा बेबहार खालामाबालानो जों मोजां अनलायनायनि गेजेरजों जोंनि माखासे मोजां जुक्तिखौ लानानै आरो जाथि सिबिनायनि खोथाखौ लानानै माहारिखौ दिनै मोनसे मोजां लामाखौ लांनायनि सार्थआव जों बुंलायनायनि गेजेरजों मावलांनो हायो आरो बेयाव खौसेथियैनो दिनै सागान होबायब्ला बेहाय दिनै NDFनि मोनब्रै फेक्सनाबो दिनै खौसेथि थानानै जोंनि फैबाय थानाय समाव जिथु बिटिआर माने सुक्ति जाबाय बे जानायखौ दिनै मोगथां महराव मोननो थाखाय खौसेथि जानानै खामानि मावनायनि गोनांथि दङ बेखौ बिथांमोना दैदेनगिरि हिसाबै बुजिना लानाया मोजां
औ बरायनायाथ' जोङो दिनै बेखौ बुंनांगोन जे बिटिआर जों लोगोसे बर' कालचार काउन्सिल जों मोनबाय जोङो बर' कालचार काउन्सिल जिथु जाबाय दा बेयाव जोङो गुबुन गुबुन जिथु काउन्सिल थाबाय मिसिं थाबाय राभा थाबाय हाजं थाबाय हाजं नङा सरि जा देउरि थाबाय सन्दाल थाबाय सेम टु सेम बे एखे काउन्सिलानो जागोन बेहाय जों जुदिहाय बे काउन्सिला मोगथां महराव जुदि जामारोब्ला जों बाहेरनि बर'फोरनि माखासे गांनाय उखैनायखौ जों एसेब्लाबो सुफुंनो हागोन बा जोंनि सोलोंथाइ खेथ्रआव लोगोसे जोंनि जिखुनु जौगानायनि हाबाफारियाव जों लांनो हागोन जों मिजिंखौ नुदों खारन दिनै जों मिसिं काउन्सिलाव दा बर्थमान दंथ'यो बे मिसिं काउन्सिलाव जों दंथ'यो हिसाबै जोंनि साथाम दा बिजाथि दङ बेनि गेजेरजों जोङो जि नोजोरखौ नुबोदों बेजों जायगानि माखासे दावगानाय खामानिखौ जों मावनो हानायखौ जों नुदों बे हिसाबै जोङो जुदिहाय मोगथां महराव खालाममारोब्ला दिनै बे कसारि काउन्सिलनि गेजेरजोंबो दिनै जोंनि बाहेरनि बर'फोरनि माखासे गांनाय उखैनायखौ जोङो सुफुंनो हागोनखौ जों नुदों आरो लोगोसे एकर्डआव बेबो दंबावो जे दानि बिटिआर गभर्नमेन्ट जागोन आरो दानि जोंनि कसारि काउन्सिल आरो आसाम गभर्नमेन्ट थ्रि एंगोलजों बे कसारि काउन्सिलखौ नोजोर होनाय जागोन बेखायनो जोंहा बेहाय माबाफोर जायोब्ला जोङो सावरायनायनि गेजेरजों जों दिमाग खालामनो हानायनि मोनसे लामा दं बेखायनो जों बेखौ गोजाननि लामायाव दं बेखौ जों बुंदों आरो